Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर जों दा रेडि जादों बिमा फिसा आजा मामि बोरो मानसियालाय ओरै फै नै लोगोफोर जोङो बिमा फिसा रेडि जाबाय आरोना दिनै 24 मार्च दिनै रिजाल्ट होगोन आरोना फिसाजोनि आरो फिसालानिबो रिजाल्ट होगोन लोगोफोर थ' जोङो रिजाल्ट नायनो थांगासिनो ओमफ्राय एसेम्ब्लियाथ' जाखांबाय 8:30 एसेम्ब्लि थ' माने जायफोर 1 रेंक 2 3 रेंक मोनो बेखौ माने एसेम्ब्लियावनो रानो आरोना लोगोफोर ओमफ्राय बोरैबा जोंना टाइमानो मिलायासै आरोना लोगोफोर दा माने 9टा जालायबाय आरोखि थांग'बाय एसेम्ब्लिया ओमफ्राय थांनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थुफाबाय थादो आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगआव आं नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नायलां आरोना होमबा जोङो दा बिमा फिसा रिजाल्टखौ लायग्रोनोसै फिसालायाथ' बिमानैनावसो दं दा बिबै फिसौ फैगासिनो आरोना लोगोफोर दा आङो फिसाजोनिखौ लायग्रोनोसै ओमफ्राय फिसाजोनिखौ लायखांनानै फिसालानिखौ लायनो थांसै आरोना माबोरै जायो नायनोसै आरोना लोगोफोर होनलाय बिदि नङा जायाखै लेट जानोसै बोरै जाखो अ दे बिदि नङा ओरैसो कल गैया दे बेयाव दोन देलै जल्दि दे नाम्बार हरदो बियो साबिया टाउनाव मान जायोना थ' थुदो दे गेटखौ आं गारि स्टार्ट होनो ओमफ्राय नों माबायदि मोनदों नोंहा दिनै रिजाल्ट मोनगोन माबायदि मोनदों नों गोसोखौ दुब मोनदों गोसोखौ दुब मोनदों ना आंना फिसाया 1आव थांगोन ना 2आव थांगोन ना 3आव थांगोन नायनोसै जों सफैबाय नै पकराबो लानानै फैबाय साहाजों जानो थाखाय ओमफ्राय रिजाल्टखौ खिथादो दे मा फार्स्ट सेकेन्ड थार्ड मायाव थांखो 3आवसो थांबाय 3 रेंकआवसो थांबाय आरोना लोगोफोर माने बिफा फैनायावनो फरायनाया जाखाथाराखै बिहा ओमफ्राय 3 रेंकआव थांबाय आरोना पार्सेन्टेजआ बेसेबां ए प्लास मोनजोबदों ने र' ओमफ्राय नै लोगोफोर नोंथांमोना नायदो फार्स्ट इउनिट टेस्टआवनो 3rd रेंक लाखिदों ओमफ्राय नै हाबियालेवहाय 2nd रेंक ओमफ्राय नै 2nd इउनिट टेस्टआव 2nd रेंक ओमफ्राय दा लास्ट फाइनाल एग्जामावहाय 3rd रेंकआव थाबाय माने एसे डाउनाव फैदों आरोना लोगोफोर 1आवनो थाबाय ओमफ्राय हिलिया 2मोन आरहिया 2आव थांबाय हिलिया 3rडआव थांबाय ने जेबो नङा ने माने 98.67% आरोना गासिबो ए प्लास मा दे नेक्स्ट नाजाफिनसै ने मा माबायदि मोनदों नों 3rडआव थांनानै लाजिबाय ने 3rडआव थांनायखाय लाजिबायनो हिलिया थ'